दौदिनि दारि बायदिसो माथो ना नुदों औ जुम खालामबा माबा नुयोलै मोले नुयो जुम खालामबा आरो जुम खालामाबाबो जा गोलावलै फिसाद्राय नुयो लानजायाबो लानजाया नोगोद गोलाव नै बोला मायाबा थेम होनदों आराम थासै नायलाय काके बैसोआनो बारलांबाय नै मासेबावबाला गोजौआव नै बांगाल बिजौआव मासे दंहैयो माथो नैबे मासेबाव नै होलांबाय बारलांगासिनो बाला दंफां जा गोजौ गोजौखायावनो बारबाय थायो ओमफ्राय न'आव थिं सा सा मानि थाबायो आरोना नैयाव मासे उइ बाबरे नैबेफोर न' मानि थाबायो गाइस नै खुगायाव लानानै होलांबाय मासे दंबावोमोन आं दहाय नैलाय बिजौआव मासे दंबावो होनना खिन्थादोंमोन दा नोंसोरो जा गिदिरखा बाबरे जा गिदिरखायथ' बिफाङाबो नोगोर गिदिर गिदिरखा बारि सिंथार नालाय जायगायानो गाखोलाबाय थाखायो नै मोख्रानि फार्मसो गाइस मोख्रा फिनाय जायगा होनदोलाय मोख्रायानो मोख्रा गोजा आरोना अब्ला भिडिअ'आ दोंसे जालायबाय आं ओमफ्राय रुमाव हाबफैलायबाय अब्ला ओमफ्राय दिनै आंनि चेनेलाव आरो सोरबाफोर गोदान हाबसनबायदोंब्ला आंनि बे प्रदीप दैमारि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामलायदो लोगोसे लाइक कमेन्टबो हरदो माबाफोर सोंनो गोसो दङब्ला सोंहरब्लानो जाबाय आं एसे रिप्लाय हरगोन हानायखिनिखौ गाइस ओमफ्राय नैबे जोंनि संनाय खावनाय माबा जायगा आरोना किटचेन रुम होनदो बेयावनो थाग्राबो बेयावनो संग्रा खावग्राबो आरोना फुंनि बोथिसे जाखांलायबाय स्रायनो एबारना उन्दुना थाथ'नोसैलाय गणेश फुजानि खामानिया बन्द'थ' सोलिथ'वाखै नैखौ स्प्रेड साननाङा लोगोफोर माने लोंखोन्दासो दा इयाव दैसो दङ स्प्रेड साननानै लोंनो लुगैनाङा आरोना
दैसो सोना दोनफिनदों इयाव लाग्रा आइजें गैथ'यैनि बथलावनो सोनानै लाथ'दों जोङो साब्रैनि गंब्रै सोयो गंसे गंसे लोङो आरोना ओंखाम जानायाव ओंखामखौ जाख'नो हायासै जोङो नै एसे आग्लायबाय आरोना दाहाय जानोसैलाय सानजौफुआव अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोलाय बे मोनसे गोदान भिडिअ'आ बेयावनो जोबलायबाय आरोना आरो नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नोंथांमोना नेनानै थादोलाय नेक्स्ट भिडिअ'खौ मा होनो हायो नाजानोसैलाय आं गाइस अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनिफ्राय